गाइस बे समाव गाबोननि जानो गोनां प्रग्राम फोथाराव एसे बेरायला फैबाय नायला फैबाय बिसि गिदिर गिदिर स्टेज खालामनाय जादों। आसामनि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैगोन। दा स्टेजआनो मोनथाम पार्टनिखा आरो बै मोनसे पार्टआ जाहैबाय माने बेयाव कमप्लिट जाबाय ट्रिपालबो खोंजोब्बाय आरो नैबे मोनसे पार्ट दं माने बेहा ट्रिपाल खोंथ'वाखै आरो बैजों मोनसे पार्ट दंबावो आरो बेबो मोनथाम पार्ट आरो माने मा होनो स्टेजआ आरो ओरै माखासे खिनि खोंखांबाय गिलु फालु गिदिर आरो दा फ्रायनो बिटिसि अफिस खाथियावनो बिटिसि अफिसा जाहैबाय बैनो बिटिसि अफिस बे बिटिसि अफिसनि लांगोनायावनो होनजाबाय आरो दा गाबोन बे प्रग्रामाव बयबो फैलायदो। दा बिराद इम्पर्टेन्ट बाथ्राफोर गाबोनहाय फोसावलांगोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर महिलारि सार बिथांमोना आरो गासिबो माने बिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोनानो बे जायगायाव बाहागो लागोन आरो गोबां बेसेन गोसा बिबुंथिफोर होलांगोन रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव। दा बिनिखायनो नोंथांमोना गाबोननि प्रग्रामाव फैनानै बाहागो लाफैबानो जाबाय लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बाखिखिनि माखासे बुस्थुफोरखौ आं खिन्थालांनो थांगासिनो दं। दा आन्दायनो नाङा जिखुनु बे जाहैबाय बिटिसि अफिसा बारा गोजान नङा बैयावनो आरो है नुहुरो दा नोंथांमोना नुहुरदोंना नुहुराखै खिन्थु आं नुहुरदों आरो आं खिन्थाहरदों। दा बिनि खाथियावनो अपोजिटावनो बे प्रग्रामा जागोन आरो ओंखायनो गाबोननि प्रग्रामाव जायफोर फैनो गोसो माने फैबानो जाबाय आरो नै सियार जाबखो सियार बरनगासिनो दं ट्राकजों बरनगासिनो दं। आरो नै माखासे ट्रिपालखौ ओरैबायदि बोगासिनो दं ट्रिपाल आरो एखुमजों गाखोगासिनो दं आरो बिदिनो माने फारसेनिफ्राय लानानै माने फारसे माने बिदिनो ट्रिपालखौ खोंबाय थायो आरो माखासे दुरुं गोलाव लानानै ज' बोलांबाय आरो नायबाय था। दा नैबे माखासेया जाहैबाय कमप्लिट जाहैबाय आरो नैबे ससेया कमप्लिट जाबाय। बेयो कमप्लिट जाबाय गाइस आं दा नैबे माबा सिङाव हाबदों मा होनोमोनलाय स्टेज सिङाव हाबदों आरो बे ससेया कमप्लिट जाबाय ओरैबो माखासे कमप्लिट जाबाय ओरैबो माखासे कमप्लिट जाजोब्बाय आरो बाखिखिनियाथ' एकदम लांदां दिनै हरसेनि गेजेराव बेफोर कमप्लिट जाजोबगोन आरो गाबोननो जाथारनांगौ नालाय प्रग्रामा दा बिनिखायनो बिराद होंगो दोंगो खामानि मावग्राफोर दं आरो मावगासिनो दं जेरैबो सोरगिदिं स्टेजआ बेनो गाबोनहाय आलासिफोरा बेयावनो जिरायगोन आरो नोंथांमोन फरायसाफोरानो गावनि इयुननि खोथाखौ सिन्था खालामनानै थांनाय 29 नभेम्बराव जिखिनि सोमावसारनाय हाबाफारियाव सेक्रेटारियेट अफिसाव जि मोननैसो खहा खालामहैबाय बेखौनो लानानै इसिबां गिदिर इस्यु बायदि बानायनो नाजानानै दा मानगोनां लोगोफोर मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। दा बेनो जाबाय नैबे सासे आइजोनि फारसे फंनैसो बाथ्रा सावरायगोन। दा बिथाङा ओरैबायदि नर्माल भाबै बाथ्रा बुंलांबाय माने जोंनि लाइमोनफोरनि थाखाय माने सिन्था खालामनांगौ दं होननानै आं सानो। दा बिथांखौ जुदि सासे बर' हारिनि आइजो माहारि होनोब्ला माने गोन्दो फाब नांगोन होननानै जों दिनैनि सिगाङाव बुंनो हायो। दा दिनै बिथाङा गाज्रि खामानियाव मदद होग्रा गाज्रि खामानियाव थुलुंगा होग्रा सासे माने बिमा माहारि थारैनो बिथांखौ बिमा माहारि होननो हाया आरो बिथांखौ जोङो मा होननो हायो गथ'नि लाइफ बरबाद खालामग्रा गथ'नि फिउचारखौ गाज्रि लामाजों दैथिंहरग्रा माने भबिसत धंस' खालामग्रा बर'नि सासे माने रायखसि माने आइजोसो जोङो बुंनांगोन रायजो राजा नोंथांमोन। दा जिखुनु दाख्लि जेनाखि जालांनाय बिटिसि बुफाय बुसि जोंनि फरायसा गथ'फ्रा अनेक माने खथि खालामलांदों आरो दा बिनि सोमोन्दै सासे जोंनि बर'नि सासे आइजोआ माने बाख्नायदों बिटिसि सेक्रेटारियेट बुफाय बुसि खालामनायखौ लानानै बिथाङा आरो मोनसे माने थुलुंगा होनाय माने भिडिअखौ जों दिनै नुदों आरो रायजो राजा नोंथांमोन। दा जों बेखौनो सिन्था खालामनांगोन सासे हिन्जाव माहारि जानानै
थारमाने बुंनो थाङोब्ला सासे बर'नि बिमा माहारि जानानै बिथाङा गाज्रि खामानियाव थुलुंगा होनायासो जोंनि हारिनि थाखाय देरसिन मानि खहा जानो गोनां बाथ्रा होननानै जों साननांगोन। दिनै बिथांमोना बुंदों गंसे गंनै सियार बुफायनायखौ लानानै गोबां गिदिर इस्यु खालामनो नागिरनाय बेफोरबायदि खालामनो नाङामोन बायदिसिना गोबां बाथ्रा बुंदों आरो बे आइजोआ। दा लाजिथाव बाथ्रा। दिनै सासे बिमा माहारि जानानै दिनै गथ' गथायनि भबिसतखौ गथ' गथायनि फिउचारखौ जेनाखि धंस' खालामनायनि बाथ्राफोरखौ एबा धंस' खालामनायनि एबा फोजोबस्रांनायनि जेनाखि थुलुंगा बे थुलुंगाफोरखौ दिनै बिथांमोना सासे बर' आइजो जानानै माब्रै थुलुंगा होनो हायो। दा दिनैनि दिनाव जों सिन्था खालामनानै नायोब्ला जाय बिमा माहारिया बैफोरबायदि बाथ्रा बुंदों माने जोंनि लाइमोन गथ' गथायफोरनि थाखाय बिराद गिदिर माने फिउचाराव सिन्था खालामनो गोनां दं होननानै आं सानो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै बिथांखौ सासे बिमा माहारि होनोब्ला माने गोन्दो माने पाप नांगोन आरो पापआथ' नांथारगोन। जिहेतु बिथांखौ बिमा माहारि होनजाया। जिहेतु दिनै बिथाङा मा होननो हायो बिथांखौ सासे माने गावनि गथ' गथायनि फिउचार बरबाद खालामग्रा आरो सोरनिबा न'खरनि बिमा बिफानि गोदै सिमां सुजुनायखौ माने सिलिंखार खालामग्रा बेफोरबायदि मोनसे जेनाखि साननो गोनां माने इयुननि बाथ्रा बेफोरखौ सरजाबनानै नायोबा बिथांखौ दिनै सासे बर' हारिनि बिमा माहारि होनालासिनो बिथांखौ सासे रायखसि माने सोरनिबा जिउ जाग्रा सोरनिबा फिउचारखौ धंस' खालामग्रा जों बेफोरबायदि बुंनो हायो आरो रायजो राजा नोंथांमोन। साफ्रोमबो गथ'नि बिमा बिफानि गोसोआव मोनसे ओरैबायदि मिजिं थायो सिमां जाय सिमांखौ लानानै इयुनाव थांनानै थानो गोनां जायो। नाथाय जाय गथ'फोरखौ लानानै जाय बिमा बिफाया जे सिमां जे मिजिंखौ लादोंमोन खिन्थु बे आइजोनि बायदिबा बै सिमां मिजिंफ्रा माब्लाबा माने बायफ्रुनानै न'खर सिलिंखार खालामनायनि बाथ्राखौसो बिथांखौ लाबोनायखौ जों दिनै नुदोंमोन गोनां रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै बिथाङा ओरैबायदि थुलुंगा होदों जेनेबा गावनि गथ' गथायखौ ओरैबायदि थुलुंगा होनाय जादों थांदो आफा नों बे गाज्रि खामानिखौ मावहैदो मा जाहैदो नों सोरजोंबा बुथार जायो ना मायो बुथार जाहैदो आरो बैखौबो होनसै थांदो आफा नोङो उमुक खामानि मावहैदो सोरजोंबा गावथार जायोना देथार जाहैदो माने बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ नुखा हसिखा दिनै बिथांमोना थुलुंगा होनाया गावनि गथ' गथायखौ बिथांमोना माने गोथौ बेहेराव गाब्र'नायनि मोनसे जेनाखि लामा दिन्थिनाया दिनै बै आइजोफोरनि थाखाय एबा नैबे बर' माहारिनि जेनाखि आइजो बिमा माहारि बे बिमा माहारिया दिनै ओरैबायदि लासिं सिं बिथाङा साननो थाङोब्ला माने मोनसेबो माने नलेज गैया होननानै जों दिनै बुंनो हायो आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। लोगोफोर गाबोन जायफोर मिथिङाव फैनानै गोबां बाथ्राफोर मिथिनानै लानो गोसो जादों बे बिथांमोना फैनानै खोनासंफैदो आरो गोबां बेसेन गोसा बिबुंथिफोर होलांगोन आरो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा फैगोन समफ्राव मा मोननो थांगासिनो दं दा बिनि सोमोन्दैबो गोबां बाथ्राफोर फोसावलांगोन होननानै खोनादों।